बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजाराव। बेयाव बेबायदिनो दिनै गोल्डन जुबली सेलिब्रेशन जादों। आमटेका आमगुरि समबाय समिति बेबायदिनो प्रग्राम जादों आरो दा दिनैनि प्रग्रामा माबायदि जादों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे देखायलांनो सानदों। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनो बिथांमोना नायनो हागोन, भिडिअखौ नायलांनो हागोन। दा बेखौ फिथा हास'नायनि हाबाफारिया जोबनानै थांबाय ना। दायो नैबे पेन्डेल बेखौहाय बेबायदिनो फिथा हानायजों बेखेवसिगोन। मानो होनना बुङोब्ला प्रग्रामा दा 12थाफोरनिफ्रायसो जागोन। दा अपेनिं खालामसिगोन आरोखि फिथा हानायजों। दा बेबायदि खालामदों नै स्टेजखौहाय नायनानै लादो एसे। दा मानसिया दा फैगासिनो दङ आरो दासो मथा-मथि दासो जास्ट फिथा हानायजोंहाय बेखेवदों आरो। दिनै आङो आमटेका आमगुरिनि समबाय समितिनि मानगोनां सेक्रेटारि सार दं। आं बे सारनिफ्राय दिनैनि गोल्डन जुबली सेलिब्रेशन प्रग्रामखौ दे खुंदों, मा उद्देश्य लानानै खुंदों, सारखौ फंनैसो मिथिहरनो थाखाय आंनि चेनेलाव खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय फंबाय जि खेलामिलानि सासे मावथि इउटुबार सनत नार्जारि बिथांनिसिम आरो बे समाव जे आमटेका आमगुरि समबाय समितिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो जोंनि आगुनि आरो दानि गासैबो दैदेनगिरि गासैबो मानब गेदेर बिथांमोन आरो जोंनि बे दिनै जों जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बियो जाहैबाय थांनाय 1973 सन बा 1973 मायथाइयाव जोंनि आमटेका आमगुरि समबाय समितिया जोनोम जादोंमोन आरो बे दुलाराय आसामावनो बियो जोनोम जादों। बियो मानब गेदेर बै समनि आसामनि गिबि मन्त्रि रुंसारि शरत चन्द्र सिंह बिथांनि दैदेननायाव बे आसामाव समबाय समिति दाफुंनाय जादों आरो बेजोंनो जोंनि आमटेका आमगुरियाबो समबाय समितियाबो बेजोंनो जोङो आमटेका आमगुरि समबाय समितिखौ दानानै लानाय जादों आरो बै समनि जोंनि मानगोनां आफादगिरि रुंसारि जमिरुद्दिन आहमेद बिथांनि गोख्रों दैदेननायाव जोंनि दिनैनि बे नुजाथिनाय गासैबो जोंनि बेक्ति बिथांमोन बांसिनानो रुंसारि जालांबाय आरो बांसिन जोंनि गेजेराव दा दिनै माखासे जोंहा बयबो गोथाङैनो दङ। दिनै जा मानगोनां फायथराम माधुआ बिथाङा आमगुरि हायार सेकेन्डारिनि बै समनि प्रिन्सिपालमोन आरो बिथाङाबो नैथि जोंनि बे आमटेका आमगुरिनि चेयारमेन जाबोदों आरो जा कातिनाथ ब्रह्म बिथाङाबो बै समाव बिथाङाबो 1981 85 बा 86 बिदि मायथाइयाव बिथाङा चेयारमेन जादों। दिनै जोंनि गेजेराव गोबां चेयारमेन जानानै थांबाय। दा रुंसारि जानायजों आरो दासिम जों गोथाङै थानायजों गासै 19 सा चेयारमेन जानानै थांबाय जोंनि आमटेका आमगुरि समबायनिफ्राय आरो दिनै जोंनि बे समबाया फैयै फैयै 1973 सनाव गायसनजानाय बे समबाया दिनै 2023 मायथाइ दिनै बेखौ हिसाब निकास खालामोब्ला जोंनि आमटेका आमगुरि समबाय समितिया 50 बोसोर आगान होबाय। बेजोंनो लोब्बा लाफानानै जोंनि बे आमटेका आमगुरि समबाय समितिनि गासैबो जोंनि बाहागोआरि एबा शेयार हल्डार अंशिदार बिथांमोनखौ लानानै आरो जोंनि दैदेनगिरि सिगांनि मावलांनाय जोंनि दैदेनगिरि आरो दानि उन जोलै जोंनि दावगाबोनाय गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांखौ लानानै जोङो मोनसे बानजाय आफाद दानायनि गेजेरजों जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो थाखाय आखायाव लादों आरो दिनै बियो सानसेनि हाबाफारिजों दिनै बेखौ जागायनाय जाबाय आरो बे फोरबोनि गेजेरजों जोङो लोब्बा लाफानानै जोङो जोंनि समबाय समितिया जाहाथे बयबो मिथिनो हायो जोंनि गोदोनि मावलांनाय
आरो गेजेराव मावनाय आरो दानि जोंनि मावबाय थानायनि माखासे जोंनि इतिहास एबा जारिमिनखौ मिथिनो थाखाय जों गांसे जोङो खुगा लाइसि एबा बिसम्बि जोङो सोरजिनाय जादों। दा बेखौ जोङो दिनै गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ जोङो बेखेवगोन। बिनि थाखाय जोंहा आलासि दंखायो। बेनिखायनो बे बिसम्बिनि गेजेरजों जोंनि आमटेका आमगुरि समबाय समितिनि गासैबो बुरुन्जिफ्रा बा इतिहासआ बेहायनो बेरखांगोन आरो बेखौ बयबो फरायनो मोनगोन आरो फरायनानै बयबो मिथिनो हागोन। आं बेखिनिखौनो दिनै बे सनाथि मायथाइनि गेजेरजों जोंनि जिथु इउटुबार बिथांमोना सोंदों बेनि सोमोन्दैनो दिनैनि बे हाबाफारिखौ आं बेखिनियाव बेखौ फोरमायथिना होनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजोनिसिम मेसेज हरनायनि थाखाय। दा बेजों लोगोसे बेबायदिनो जानाय लोंनायनि हाबाफारिबो खालामनाय जादों नै ओरैहाय जेराव दं नै मैगं थाइगं हागासिनो दङ। ओरैहाय गोबांथार मैगं थाइगं दङ नै मोजां मोजां जायनि फलाव जों जोगोनार बेबायदिनो लाव बायदिसिना टमेट' मोजां मोजां मैगं थाइगं दं आरो दांबुदि ने आब'मोन। ओमफ्राय नोंसोरो मावनाय संनाय खावनायनि बाहागो मोनदों नामा? औ दा बेबायदि आरो नै ओमफ्राय ओरैहाय संगासिनो दङ नै गिदिर गिदिर। औ आं एसे नायनि दै। ओमफ्राय आदा मा मा दं जानाय लोंनायफ्रा? जानाय लोंनाया माथो ना दं, औ दाउ एसे दं आलासिनि थाखाय। अ आच्छा। बेनिफ्राय दालि ओंख्रि संदों, औ लाब्रा संदों। बेनो जोंनि जिखिनि आयजना बेखिनियानो आरोखि। औ गोथावाथ' गोथावखा। बरिया गोथाव। औ दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय नैबे कि आज के नारेंखल खाइलाम आच्छा दे खामु दा बेबायदि आरो भालो आच्छा हा Very good. बिरि Very, very good. भेरि गुड आच्छा बिथाङा ओरैबायदि जोंनि ओनसोलनि आरोना मालदारखा बिथाङा। औ दे दायो बयबो ओंखाम जालाबाय नै मानो होनना बुङोब्ला टाइमाबो जाबाय बेनिखायनो ओंखामखौ बयबो जाबाय। दा नायनानै लादो नै बेफोरबायदि जानाय लोंनायनि हाबाफारि खालामदों आरो ना नै दा बयबो जाबाय। ओमफ्राय आङो भइस डाबिंसो खालामबाय दै मानो होनना बुङोब्ला बेयावहाय साइडआवहाय मेथाइ दानदोंमोन। ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो भइस डाबिं खालामनो गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला आं एसे आदिबासिफोरजों मोजाङै रायज्लायदोंमोन आरोना। ओमफ्राय दा उफाय गैया आङो बेयावनि भइसखौहाय साउन्डखौहाय मुभ खालामनो गोनां जाबाय। ओमफ्राय भइस डाबिं खालामबाय आरो नै दा बयबो जालाबाय नै दाउ बेदरबो दंमोन। दाउ बेदरा आलासिफोरनि थाखाय दोननाय जाबाय। ओमफ्राय दायो पाब्लिकफोरनो बेफोरबायदि ना होदों आरो गोथावथारमोन नै बे बाजैया होनदोंमोन आरो बिराद गोथावनो। ओमफ्राय ओंख्रिफ्राथ' बिराद मोजां मोजांमोन। दा बयबो जालाबाय आरोना नै दा मानसिया बहुद बिहिर मानो होनना बुङोब्ला रानना होग्राया बहुद खमथार। दा सोरबा ओंखाम मोनला ओंख्रि मोना बेबायदि जालायदों थेवबो लासैनो रानना होजोबनाय जादों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे दालि जहलाबो ओरैबायदि गोथाव जादों आंबो जाबाय ओरैबायदि गोथाव आरो। ओमफ्राय दा मैगं थाइगंफ्राबो फ्रायनो मोजांमोन। ओरै जादों नै जों लागोनि आरोना ओरै दं नै बेवाय जों रायज्लायदोंमोन आरोना खायदावदोंमोन आं गोथावथारमोन जाहैदों नाया ओंखाम मोनाखै होनदोंमोन। दा भइस डाबिं होनांबाय नालाय दा बेबायदि जाबाय आरोखि नाया नै बेबायदि आरो बिराद मोजां फ्राय होदों। आंबो थुमासे लांनानैहाय बेखौहाय साइडआव साखिनायहैबाय आरो ओंखाम जाखांखाबाय थेवबो आरो दा बेबायदि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै।